खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ जों आसाम बिसायख'थियाव मैखोमै देरहासार जानानै बिटिसिआव मुं लाखिगोन आरो बेनिफ्राय जों साबा केबिनेट मन्त्रि मोनगोन बे बाथ्राखौ बुंदों प्रहलाद ब्रह्मआ। जायखौ 5 बोसोराव प्रमद बर'आ मावनो हायाखैमोन बेखौ जों 5 दानावनो मावनानै दिन्थिबाय। फैबाय थानाय 5 बोसोराव 10,000 लाइमोनफोरनो साख्रि होनो हागोन। प्रमद बर'नि बायदि दान बान्था गैयै साख्रि नङा। लरेन्स इस्लारि, राजकुमार नार्जारि बिथांमोना सम थानायावनो सारेन्डार जानाया मोजांसै होनना बुङो प्रहलाद ब्रह्म बिथाङा। बिटिसिआव फिन आरोबाव सोमजिदों गुलि गावनाय जाथाय। बाक्सा जिल्लानि जोबथेसालियाव गुलि गावनाय जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे पुलिस कनस्टेबलआ सार्भिस राइफलजों गावखौनो गाव गुलि गावनानै जिउखौ फोजोबनो नाजादोंमोन। गुलि गावना लानाय कनस्टेबलखौ 24थि आइआर बेटेलियननि गुनजित बैश्य होनना सिनायथि मोननाय जादों। बिखायाव गुलि गावना लानाय जवानखौ गुवाहाटी सांसारियाव थानाय AIMSआव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो होनना मिथिनो मोनदों। बे जाथाया सोमजियो समबारनि हरनि 10 रिंगासो समाव। मख'नो गोनांदि देहा फाहामसालियाव थिसनजानाय समाव जोखोम जानाय जवाना गले गले मुं लायो जुबिन गार्गनि मुं। नाथाय जवाना मानो बेबायदि खालामना लाखो दाबो थार बाथ्रानि गुमुरखौ हमदांनो हायाखै। मानोना बे जोबथेसालियावनो जोबजानानै दं जुबिन गार्गखौ बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोर फारियै श्यामकानु महन्त, सिद्धार्थ शर्मा, सन्दीपन गार्ग आरो जुबिन गार्गनि देहा बेंग्रा नन्देश्वर बरा आरो परेश बैश्य बिथांमोना। UPPL गारनानै आसामाव रावबो सोरखार दानो हाया बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग'सि प्रमद बर'। जाय 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव बे बारनि जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थियाव BJPनि केन्डिडेट बिश्वजित दैमारिनि हेंथायै बिसायख'थि गेलेगोन प्रमद बर'आ। बावैसो खौरांगिरिनि सिङाव प्रमद बर'आ बुंदोंदि आसामाव UPPLखौ नागारनानै रावबो दोलोआ सोरखार दानो हाया। बिटिसिजों लोगोसे बिटिसिनि बाहेरावबो मोन 19 बियाबाव बिजाथि फसंदों UPPL पार्टिया। गासै मोन 10 निफ्राय मोन 12 बिजाथिफोरा देरहासार जागोन होनना इसारा होदों रायजोसभानि MP आरो UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ। बोहैथि बोसोरनि एप्रिल दाननि फैगौ 12, 13, 14 खालारखालि गुबुन गुबुन समफोरनि बायदिनो देग्लायबो हाजो गाखोनाय फोरबोजों बैसागु बोथोरखौ बावखुंग्रि फोरबोजों बरायनाय जागोन। बे फोरबोआव गासै थाखोनि बादायलायनाया जागोन। मख'जाथावदि बोसोरफ्रोमबो गाजा गोमजायै फालिनाय बायदिनो बे बारनि जानो गोनां बावखुंग्रि फोरबोनि अक्ट'खौ फोसावबाय। जेराव फैगौ 12, 13 आरो 14 एप्रिलाव जागोन बावखुंग्रि फोरबो। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोआ खुंजागोन। फैगौ एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 अक्ट'आव बावखुंग्रि फोरबोखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय होनना बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिदों। बेनि गेजेरावनो क'क्राझार सहरनि साखाथि हरिनागुरियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि नामदानियाव गुबुन गुबुन हाबाफारिफोर खारनाय बादायलायनाय खमलायनाय बायदिखौ खुंफुंनाय जागोन एबा लानाय जागोन होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांबावदि 13थि बावखुंग्रि फोरबो 2026खौ 12 थारिखनिफ्राय 14 एप्रिल खालारसिम क'क्राझारनि हरिनागुरियाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जागोन। जेराव ओनसोलनि धोनि हारिमुआरि दिन्थिफुंनानै गोबां रोखोमनि गाब गोनां हाबाफारि लानाय जागोन। बे फोरबोआव हिल ट्रेकिं बादायलायनायजों लोगोसे हादोरारि गेलेमु आरो हारियारि जाग्रा गलाफोरजों लोगोसे हारिमुआरि हाबाफारि आरो इन्डिजिनियास गेलेमुखौबो लाफानाय जागोन। जेराव गोबां जायगानिफ्राय फैनानै बाहागो लाफैगोन। जेरै हिल ट्रेकिं बादायलायनायाव हौवा हिन्जाव मोन्नैबो थाखोआव सेथि, नैथि आरो थामथि मासियाव फारियै 50,000 रां, 30,000 आरो 20,000 रांनि नोगोद बान्थाखौ होनाय जागोन। हौवा आरो हिन्जाव मोन्नैनिबो थाखोआव सेथि, नैथि आरो थामथि मासिनि थाखाय दोरोङारि हादोरारि गेलेमुफोर जेरै खमलायनाय, गिला गेलेनाय, बिफां गाखोनाय बायदियाव बिथांमोना फारियै 10,000, 7,000 आरो 5,000 रां दान बान्था मोननो हागोन। थारैनो मा जालांनो हमखो UPPL दोलोनि हेफाजाबगिरिफोरा? दै बानायाव बान्दो गुगानाय एबा हा गिसिखानाय बायदि सानफा एफा गुगालांगासिनो नामा?
मोनसे समनि बनरगाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै हाबा मावबोनाय लोगोसे BPPF आरो उननि समनि गोदानै दाफिननाय PCDR आरो दानि सोलिफुबाय थानाय प्रमद बर'नि दैदेननाय UPPL राजखान्थि हान्जानि प्राइमारि सेक्रेटारि बिबान मावबोनाय बनरगाव गामिनि बांगाल मन्जित दैमारिजों लोगोसे आइदेन ब्रह्म, पाख्रय नार्जारी गासै सा 20 जन दतमा बियाबनि बिजाथि रबिराम नार्जारीजों आखाइ हमफैनायखौ नुनो मोन्दों। जोबथारनायाव बत्रवानिफ्राय गोमानाय फरायसुलि एबा हिन्जावसाखौ मोनफिनबाय। समबारनि मोनायाव पुलिसा लंका रेलवे स्टेशननिफ्राय हिन्जावसाखौ बोखांनो हायो। दासान्दि हिन्जावसाखौ बत्रवा पुलिस थानासिम लाबोनाय जादों आरो पुलिसा गासै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। जाथायनि बागै फोरमायनाय बायदिब्ला थांनाय समबारनि बेलासि 2 रिंगासो समाव फरायसुलिया न'निफ्राय साइकेल लानानै जायगानि फरायसालिसिम थांनो ओंखारलांदोंमोन। नाथाय गोबाव समनि उनावबो जेब्ला फरायसुलिया न'आव फैफिनाखैमोन अब्ला न'खरनि सुबुंफ्रा जिंगा सिदोंमोन। बेनि उनाव सान्ति जन बाजारनि साखाथियाव साइकेलखौ बोखांनो हायो, नाथाय फरायसुलिनि जेबो उदिस मोननाय जायाखैमोन। मख'नो गोनांदि गोमानायनि उनाव न'खरनि सुबुंफ्रा एबा सोद्रोमाफ्रा पुलिस थानायाव अजद होयो आरो बत्रवा पुलिसा गोख्रों नायबिजिरनायखौ खालामो। जोबथारनायाव समबारनि मोनायाव लंका पुलिसा खौरां मोनोदि फरायसुलिया लंका रेलवे स्टेशनाव दं आरो बेखौ रैखा खालामो आरो फरायसुलिखौ रैखाथियै न'आव लाबोफिनो होनना बे समाव मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।